साहा सालमारा गवालबिर गामि आफादा खुंगा बाथि बोसोरारि बाथौ सान फालिदों। मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय साहा सालमारा गवालबिर बाथौ थानसालिनि लांगोनायाव साहा सालमारा गवालबिर गामि आफादा मैयानिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारिजों लानानै खुंगा बाथि बोसोरारि बाथौ सान फालिदों। नैथि साननि हाबाफारि बायदियै दंमोन फुंबिलि समाव बाथौ दरखं बेखेवनाय, मोनद' गामिनि आरज हानजानि आरज गाबनाय, जौसां बेखेवनाय, आरज हानजाफोरखौ मान बावनाय। जोबथा हाबाफारिनि हाबाफारियानो जाबाय फुंबिलि समाव माइनाव बरायनाय, धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, आरज गाबनाय हाबाफारि, बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय, धोरोमारि सावराय मेल आरो मोसानाय बादायलायनायाव हाबाफारिजों मेहेरगोनां नाङै खुंनो लायो। बाथौ फोरबोनि खोब गुवारै बुंनो हायाबाबो जोंनि जिहेतु जातिनि जोंहा बे धोरोमजों लोब्बा दङ, बेखायनो बेखौ बे बाथौ धोरोमखौ फालिनो थाखाय खोब गाजा गोमजायै फालिनो हायाबाबो एसे जोंनि जितु गामि दखर हिसाबै साहा सालमारा आरो गवालबिर गामिनि रायजो राजाफोरानो जोंफोर बेखौ खुंनो नाजादों। बेयाव सानथामनि हाबाफारि लानाय जादों। मैया गथ'फोरनि गेलेनाय थांबाय। दिनै जोंनि पद्मानन्द प्राइमारियाव थानाय 8खान गामिनि आरज ग्रुपखौ थारमाने जोंफोरो मा बावनो लादो, माने इसोरनो मान बावगोन आरो आरज एखे लोगोयैनो माने खेबसेनो आरज खनगासिनो दङ। आरो गाबोनो एसे गथ'फोरनि मोसानाय रंजानाय माने हेरि लानाय जादों। आरो गाबोन आलासि दङ, बै आलासिजों आरो जोंनि बेखिनिखौ गुवारै जोंनि स्थायी माने सेक्रेटारिया बेखौ गुवारै बिजिरना बुंगोन। दा गोदो गोदाय माने गोदोनिफ्रायनो जोंफोर एसे नाजाबाय थादोंमोन। नाजानायाव देग्लाय जोंफोरा 5 बोसोर जाबाय। 5 बोसोराव देग्लाय बे कारणे जोंफोरो खाथि खालानि जोंनि बेन्दोआव थानाय आरज ग्रुपखौ लिंनानै आरज खननो लाबोनाय जादों। दा इयाव एखेलगे खनगासिनो दङ। आरो बे माबायाव जानाय लोंनायबो बेबस्था दङ। आरो बेखौ जोंफोरनि धोरोमखौ दावगाहोनो कारणे बा जोंफोर एसे गालाय गुजाय जानायखाय, थेर बेथेर जानायखाय माने गोसोफोरा माने ज' जाथों होननानैनो बेखौ नाजानाय जादों। बे खेबब्रै जालांनायनिसाय बे खेबसेखौ आं बांसिन गोजोननाय मोन्दों। माने गावखौनो गोसो गोरबोनिफ्राय खोब आं माने सान्थि मोन्दों। आरो बे जाफुंनायाव रायजो राजानि जितु हेफाजाब, खस्थ' दुखु बेखौ नागारनाबाबो, न' बां गारनाबाबो बेयावनो एखे खामानि मावनायाव नाजाबाय थादों गामि आफादा। आरो बे गामि आफादनि आं गाहाय नेहाथारि। बे गामि आफादा जोंनि जि गोजाम धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो आगोलनिफ्रायनो फुजिबाय थादों। आरो जों दिनै गोग्गोमै गाजा गोमजायै खुंफुंनाया दिनै 5 बोसोर आगान सुरबाय। बे 5 बोसोराव जि जोंनि गामि आफादनि सुबुंफोरा, मानसिफोरा गासैबो जे धोरोमा दि बर'नि धोरोमा बे गोजाम धोरोम, बे बाथौ धोरोमा जों सिबिनांगौ जोंनि धोरोम, बेखौ गासैनि माने गोसोआव जोङो सोना होनो हादों। आरो बेबायदिनो बे लेखायैनो बिथांमोनाबो बे जोंनि जि धोरोमखौ सिबिनायाव गाजा गोमजायै ओंखारबोदों। बेयाव आङो गाहाय नेहाथारि हिसाबै गामि आफादनि आं रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम थायो। आरो जोंनिया दा नैबे सालमारा गवालबिर जि गामि आफाद, बे गामि आफादा जोंनि जि सानथामनि हाबाफारि लानाय, गोग्गोमैनो जि लानाय, मैया सानसेसो जाना थांबाय। नै दिनै आं नैथि सानाव आगान सुरदों। गाबोननो जोबथा सान जागोन। दा जोंनिया मन्दिरखौ लुनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जोङो जोंनि डनेसन महरै जों लादो। जाय जेसेबां गोसो बेबायदियैनो थारमाने डनेसनखौ होनो हायो। सोरबा माने रड होदो 2 कुइन्टेल 1 कुइन्टेल, सोरबा सिमेन्ट होदो 10 बेग 20 बेग 50 बेगालागै होनाय दङ। आरो बेबायदिनो गोबां आरो बाहेरानिफ्राय फैदो। दा जोङो थांखिया जोंना बेनो जे धोरोमखौ जों सिबिनांगौ हारि जाथि हिसाबै। आरो जोङो थानसालि गैयाबा जोंनि सिनायथियाबो जेबो थाया गामि आफादाव। ओंखायनो जोङो जे थानसालिखौ जोंनो नांथारगौ हिसाबै जोङो गामि आफादाव, रायजो आफादाव सावरायलायनानै बेखौ माबायदि जोङो थानसालिखौ जाफुंहोनो हायो, बेनि थांखिखौ जों लागासिनो दङ। जों गामि आफादा जिमानखिनि डनेसन, बेनि बादैबो जों गुबुन गुबुन
माने रायजो राजानिबो जि बायबांसा मोनो बेखौ जोङो नाजादों सरकारनिफ्रायबो जों मोनाखैबाबो थेवबो सरकारनिबो जोङो एसे खावलायहरदों आरो दानि जि गोदान सरकार बिथांमोनखौबो जों खावलायो आङो गाहाय नेहाथारि हिसाबै जे धोरोमनि जि थानसालि बे थानसालियाव एसे सरकारनिफ्राय जोङो जुदि मोनोब्ला जों जथेस्थ' गामि आफादनि जानानै आङो साबायखर बावगोन बिथांमोनखौ। दा बेयाव गामि दरसे होननानै माबा गुबुन गामिनि बाथ्रा गैया जोंहा गामि दरसेयानो साहा सालमारा जोंहा सुबा मोनसे थायो खोला सालमारा दङ जा जों दरसे गामियानो जोङो बेखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों। गामिया आर'ज हान्जा बाहागो लाफैदों थारैनो नंमारगौ नामा? इयाव जोङो नैबे देग्लाय जोङो बिथांखि हिसाबै जोङो जोंनि पद्मानन्द धोरोमारि बाथौ गौथुमनि बेन्दोङाव 7-8 गामि दं गासैखौबो जों हांख्रायदो जे जोंनि नैबे जि थानसालियाव नोंथांमोना गासैबो ज' फैनानै जोंनि बेयाव आर'ज गाबनायनि मान बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ आर'ज गाबनायनि माने हांख्रायहरदों बाहागो लाफैदों आरो दिनै नैबे हाबाफारि हिसाबैनो बिथांमोना फैदो जोंनि हांख्रायनाय लेखा आरो दिनै गाबगासिनो दङ। गाबोननि हाबाफारिया जोंनिया फुंनिफ्राय गोगोमानो नैथि मंगलबार जोबथा हाबाफारि जोंनिया बे हाबाफारियाव जोंनिया बाथौ 27 जानुवारि मंगलबार 7 रिंगायावनो जोंनिया माइनाव बरायनाय दङ बावगिरि गामि रायजोफोरानो बेनिफ्राय 8:30 रिंगायाव धोरोमारि फिरफिलाखौ जों बिरहोनाय जागोन धोरोम हिसाबै बेनि उनाव जोंनिया गामि आफादनि आफादगिरियानो बिरहोगोन बेखौ बेनिफ्राय 9:30 रिंगायाव आर'ज गाबनाय दङ बेनिफ्राय 10 रिंगायाव रुंसारिफोरनो मान बावनाय बेखौ जोङो गामियाव जेसेबां माने जा बैसोगोरा सुबुं दङ बे सुबुंफोरखौ जोङो माने मान बावनाय मोनसे हाबाफारि लायो जे बैसोगोरा 60निफ्राय सायाव जेसेबां दङ बिथांमोनखौ जोङो मान बावगोन गाबोनो बेबायदिनो आरो जोंनिया मोनाबिलि समाव डेन्स कम्पिटिसन दङ बिनिफ्राय आलारि बावनाय बिनि आगोलनो जोंहा आलारि फोजोंनाय हाबाफारि दङ माने 1000 आलारि फोजोंनाय जे हाबाफारि दङ बे हाबाफारियावबो जोङो गाबोनो हांख्रायगोन नोंथांमोननि गेजेरजों जे गासै जोंनि धोरोमारि सुबुंफोरा जोंनि धोरोमखौ सिबिनो थाखाय बयबो गाजा गोमजायै खालामगोन होननानै आसा फारियो।